दिनै बे बरमा हाथरखि फरायसालियाव इन'ग्रेसनाव नोंथाङा आलासि महरै फैनो मोननानै बिनि गेजेरजों नोंथाङा मा मेसेज होगोन? बाक्सा जिल्लानि बे बरमा नोगोराव दिनै बरमा ओनसोलनि गोरों गोरा बर' हारिखौ मोजां मोनग्रा बिथांमोननि दैदेननायाव हाथरखि एकाडेमि फरायसालि गंसे गायसनदों आरो बेयाव बिथांमोना आंखौ लिंहरनायाव बेखेवगिरि महरै बा आलासि महरै आं जोबोद गोजोननाय मोनदों। आं गोजोननाय मोनदों दि जे बर' माहारिखौ फोथांनायाव जोंनि राव हारिमुवा जे मैखोम बिबान लायो बा बियो सेथि बिदान्थि हारिखौ फोथांना लाखिनायनि जे हारिखौ फोथांना लाखिनोब्ला राव बुंनाय राव सोलोंनाय निजे बिमा रावखौ सोलोंनाय बे सेथि बिदान्थि आरो बे नोजोरजोंनो बरमायाव दिनै बर' फिसाफोरखौ बर' बिजोंजों फोरोंनो थाखाय बिथांमोना दिनै हाथरखि एकाडेमि गायसनदों आरो बे गायसननायनि जरियते जोंनि बर' माहारिनि जिथु हारिखौ गायसननो नाजानाय बे गायसननो नाजानाया थारैनो आगानसे आरो जौगाबावदों। आं खावलायगोन जोंनि बे हालामनि गासैबो बर' हारियानो बर' माहारियानो बर' गारजेन बिथांमोना बर' जोथोनगिरि बिथांमोना जाहाथे गाव गावनि फिसाफोरखौ बर' बिजोंजों फोरोङो। जोंनाव मोनसे नंखाय फोथायनाय दं जे बर' बिजोंजों फरायब्ला जोंनि फिसा फिसौफ्रा गोरों जाया होननानै माखासेया सानो, नाथाय जोङो थांनाय 50-60 बोसोरनि जारिमिनखौ नायोब्ला जों नुगोनदि बर' बिजों फरायनाय गोबां सुबुङानो दिनै हादोरनि जोंनि रायजोनि जोंनि बिटिसि ओनसोलनि बा जोंनि जिल्लानि गिदिर गिदिर बिफानाव दङ। जोंनाव बर' बिजोंजों फरायनाय गेदेमा सुबुंफोर गोबां दङ। बेफोरखौ नायोबा जोङो बुजिनो हायो जे इंलिस मिडियाम फरायनाया बा बर' मिडियाम फरायनाया बे मोनसे बिजोंल', गोरों जानायनि थाखाय बिजोङा खुनु जेरावबो बाधा जानो हाया। ओंखायनो बर' मिडियाम फरायनानै जोङो जोंनि जिथु हारि फोथांनाय बे हारि फोथांनायखौ जोङो बयबो बेयाव बिहोमा होनांगौ, आं बेखौनो खावलायगोन। लोगोसे जोंनि इयुन जे हाबाफारि बे इयुन हाबाफारियाव बेबायदि बर'नि दैदेनगिरि बिथांमोना हाबाफारि लानायाव बयखौबो बाहागो लानो थाखाय आं खावलायगोन। आथिखालनि गारजेनफोरा फरायसा फरायसुलिफोरखौ जोथोन लानायाव बेसेबां जौगादों बा जौगायाखै बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? दिनैनिफ्राय 20-30 बोसोरनि जिथु थासारि आरो आथिखालनि जा थासारि बेखौ जों नायबाथाय मोनसे खोथाखौ जोङो नोजोर होनो हायो जे बर' बिजोंनि जिथु फोरोंनाय, दा बर' बिजोङावबो गोबां गावारि प्राइभेट फरायसालिफोर गायसनजादों। बर' बिजोंनि जिथु फोरोंनाय बेयाव फोथायनाय गैयै मोनसे समाव फैदोंमोन। बेनि जाहोना जाबाय जे बै समाव बर' जायफोर फोरोंगिरि बिथांमोन बा बर' फरायसालि जिखिनि दंमोन बे फरायसालिनि जा गथ'फोर फरायनाय गथ'फोर बे गथ'फोरा फोरोंगिरिनि आंखालाव नांगौ रोखोमै बिसोर सोलोंथाइ मोनाखैमोन। नाथाय दा गोबां जोंनि गेजेरावबो सरकारि फरायसालिनि अनगायैबो जाखिनि गावारि फरायसालि गायसनजाबाय बे गायसनजानायनि बेलायाव जोंनि गारजेन बिथांमोना जिखिनि कनसियास जानांगौ बेखिनिखौ जाजोबनो हायाखैब्लाबो जोंनि जिथु सेथि आगान जाखिनि जानांगौ आङो जानाय बायदि नुदों आंनि नोजोरजों। मानोना जों फरायसालिनि फरायनायनि बेलायाव जिखिनि हेफाजाब होनांगौ गथ'फोरनो बेखौ होदों। बेजों लोगोसे नाथाय माखासे गाज्रि बिखान्थि जोंनि जोंनि बिमा बिफानि माबायाव हाबफादों। जेरैहाय जोङो गथ'फोरखौ जोथोन लानायनि बेलायाव जिखिनि सम होनांगौ बे सम होनायाव जोङो हयथ' थोजासे सम होनो हायाखै किसुमान गारजेना, गासैबो नङा, बेनो साफा सानै गारजेना हयथ' सम होबावनो हायाखै। आरो जुदि बिदिनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बा थुनलाइ आफाद बा जोंनि गोरों गोरा सुबुंफोरा जुदि सम सम कालचार डिपार्टमेन्टनि EM मानगोनां अनसुमै खुंगुर बर'खौ जोंनि बे इनागुरेसन सेरेमनिखौ जागायनो होयो आरो बेनि उनाव जोङो आलासि हिसाबै लिंनानै लाबोबावदोंमोन बाक्सा डिस्ट्रिक्ट एबसुनि जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां बासिराम बर' आरो बेनि अनगायैबो जोंनि बे 62 नं बरमा समस्तिनि MLA मानगोनां मनेस्वर ब्रह्म बिथांखौबो जोंनि बे हाथरखि एकाडेमि बरमानि इनागुरेसन सेरेमनियाव आलासि हिसाबै लिंनानै लाबोदों आरो बेनि अनगायैबो जोंनि बे फरायसालियाव मुं थिसनफैनाय गासै गारजेन बिथांमोना लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैदों आरो जायगानि खायसे
मानगोनां मेलेमजिबि बिथांमोनाबो फैनानै जोंनि बे हाथरखि एकाडेमि फरायसालियाव बाहागो लाफैनानै जोंनि बे इनागुरेसन सेरेमनिखौ मेहेर गोनां खालामफैदों आरो बेनि थाखायनो बे मेहेर गोनां खालामफैनायनि थाखायनो आङो बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों साबायखर बावनाय जासिहरो जाहाथे जोंनि बे हाथरखि एकाडेमियाबो इयुनाव लासै मोजाङै मोजां फरायनाय फरायसाफोरा जाहाथे साफ्रोमबो गुन गोनां सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे दावगालांनो हायो आरो बेनि अनगायैबो बे फरायसालियावनो फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरि जाफैनाय गासै फोरोंगिरिफोरा जाहाथे जोंनि बे हाथरखि फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय नारा नाथा जुजिबोयो गावनि जिउखौ बावसोमबोयो बेखौनो आं बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो अननाय जासिहरनाय थाबाय। बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा नोंसोरनि बे हाथरखि एकाडेमि खुलिनायाव बेसेबां हेफाजाब होदों बा होआखै बेनि सायाव नोंथाङा सासे प्रिन्सिपाल हिसाबै मा फोरमायगोन? जोंनि बे हाथरखि एकाडेमि फरायसालि गायसननायाव जोंनि जायगानि गासै मेलेमजिबि सुबुंफोरानो जोंखौ मदद होदों मानोना जों बे हाथरखि एकाडेमिखौ गायसननायनि गिबियावनो जों जायगानि गासै मेलेमजिबि सुबुंफोरखौ जों लानानै जों सावरायदों आरो बै सावरायनायाव बिथांमोना जोंनो बोसोन होदों जोंनो नांगौ बर' बिजोंनि फरायसालि नांथारगौ आरो बर' बिजोंनि फरायसालिया थांनानै थायोब्लासो बर' हारिया थांनानै थागोन नोंथांमोना इंलिस मिडियाम गायसननाङा नोंथांमोना बर' मिडियामखौनो गायसननो नाजा होननानै जोंनि जायगानि गासै मेलेमजिबि सुबुंफोरानो जोंनो बोसोन होदों आरो बै फरायसालियाव फरायनाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय नोंथांमोना जोंनिफ्रायबो सहाय सहयोग लानो हागोन होननानै जायगानि गोरों गोरा सुबुंफोरा जोंनो बोसोन होदों। नोंथाङा बे हाथरखि फरायसालिनि सासे प्रिन्सिपाल हिसाबै आथिखालाव गोबां गार्जेनफोरा बुङो इंलिस मिडियामाव फरायबासो गेदेर डक्टर इन्जिनियार जानो हायो होननानै नाथाय बर' मिडियामाव बिदि जानो हाया होननानै गोबां गार्जेनफोरा डिमेरिट्स बाथ्रा बुङो बेनि सायाव नोंथाङा मा फोरमायगोन? बियो जोंनि बर' गार्जेनफोरनि गोरोन्थि साननाय मिडियामजों खोथा गैया दिनै जोङो बर' बिजोंजों फरायनायबो जों डाक्टर जानाय जों नुनो मोन्दों बर' बिजोंजों फरायनानै जों दिनै इन्जिनियार जानाय नुनो मोन्दों मानोना दिनै जोंनि बे हाथरखि एकाडेमि गायसननायनि दिथागिरि मानाव गेदेर डक्टर अतुल रामसियारि बिथाङा जाबाय मेडिकेल अफिसार बिथाङा दिनै बर' बिजोंजोंनो फरायनानै दिनै सासे डक्टर जादों बिनो मोनसे सिनायथि आरो बिनि अनगायैबो जोंनि बर' बिजोंजों फरायनानै गोबां सुबुङानो डक्टर इन्जिनियार जानाय जोङो नुनो मोन्दों बेनिखायनो सोलोंथाइ लानायाबा खोथा गैया जायखिजाया मिडियामावनो फरायाथों मानो फरायसाया गावनि जिउआव नाजानाय थायोब्ला जुजिनाय थायोब्ला थांखि थायोब्ला बै थांखिया जायखिजाया मिडियामजों फरायब्लाबो जिउआव देरहासार जानो हायो बेखौ आं खावलायो आरो